डिसिनिसिमबो एसपिनिसिमबो पुलिस प्रहन सिविल प्रहन बिथांमोननिसिम आं खावलायो जाहाथे भबिष्यत नैबे दैफां ओनसोलाव बेबायदि जाथायखौ जाहाथे मालाबाबो गुलुक्रमे दाखामथों बुथारखाना लाबोनानै मानसिखौ गावथारफैदोसो इसोर माने पलिसि बानायदों थैयानो गैया आरो इसोर होनदों गावलायलायदोंबाथ' एसेबाबोथ' गावलायलायनायनि माबाया थानांगौमोन ना माथो एख' सिनानो गैया बेयावलाय बेबायदि हिसाबै जों बर'आ गोख्रों जानांगौ गावजों गाव माने जमा जानानै बिसोरनि सायावहा माने नायबिजिरफोरखौ लानांगौ आरो जों बर'आ बिदि थैलायबाय थाबा बा आंनि न'खराव जाबाय बिदि घटना जों थाङा बै रावबो हेफाजाब होआ बिदि जायोबालाय जों हायानाय नङा आरो बेनिखायनो जोंनि बर'आ खौसे जानांगौ जों गावबा गाव माने बयबो आंगो हिसाबै बिदा फंबाय हिसाबै जों हेफाजाब होनांगौ आरो दा जोंनि प्रमद बर' उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एसपि डिएसपि असि जाय इनकाउन्टाराव जायफोर जड़ित दं बिथांमोनखौ जेलाव हर बिनि उनाव बिसारा जाबाय थागोन CID तदन्त जागोन जिखुनु जाया मा इनक्वायरि जानांगौ जाबाय थागोन जेलाव हरगोर प्रमद बर'नि सान्थि सक्तिया बोरो आबसुफ्रा बहा उन्दुनानै दं भिडिअनि फुटेजाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बेसेबां दुखुनांथाव प्रमद बर'आ आसाम सरकारनो बर' हारिखौ बेसेबांनि फानखो इलेक्शननि सिगां बेसेबां मानसि गावगोन आबसु आरो प्रमद बर' बेसेबांनि आसाम सरकारनो इलेक्शननि सिगां मानसि गावनानै बिथांमोना बेसेबां खौथिनि फानखो आरो 26नि सिगां बिथांमोना मानसि गावनानै गावसिनि माखासे गोहो बोलोखौ दिन्थिनानै बिथांमोना फैबाय थानाय समाव आरो बिथांमोना गादियाव जिरायनो थाखाय बिथांमोना लाहार फाहार लादों आरो जोंनि बर' हारिया सांग्रां जानांगौ जेब्लासिम इउपिपिएलआ थागोन अब्लासिम जोंनि बर' हारिनि गेजेराव मानसि गावजानाय आसाम पुलिसजों मानसि गावजानाय आसाम सरकारजों गावजानाय इउपिपिएल सरकारजों मानसि गावजानाय बे रोखा गले गले जोंनि बर' हारिखौ सोरबा दाय गैयैखौ जोबथेसालियाव लांनाय सोरखौबा दाय गैयै मानसिखौ लांनानै अबेबा लकआपआव दोनहैनाय बेफोराव मानो आबसुआ माथो होनो हायाखै फेक इनकाउन्टार बेफोराव मानो माथो होनो हायाखै अबाव उन्दुनानै दं आबसुनि दैदेनगिरिफ्रा बेसेबांबा गिदिर डायलग होयो जोंथ' सोरांबानो खोनानो मोननाय बायदिब्ला सोरखौ मिनिस्टार हरगोन सोरखौ MLA हरगोन सोरखौ MCLA हरगोन बेबायदि आबसु अफिसाव दैलिक सावरायलायनाय बर'नि खैफोद आफोदाव बिथांमोना माथो होनो थाखाय सम गैया बेबायदि आबसु अफिसाव सोरांबानो जों सावरायलायनायखौ जों खोनानो मोनो बर'नि खैफोद आफोद बर'नि इनकाउन्टार फेक जिखुनु जाया सोरबा दाय गैयै मानसिफोरखौ लांनाय बेफोराव आबसुफ्रा माथो होनो नङाब्ला मानो थाखाय आबसु दिनै सोरबा बुनसुआ माथो होयोबा दाय जायो सोरबा XNDBफ्रा माथो होयोबा दाय जायो सोरबा व्यक्तिगतफ्रा जुदि ससियेल मिडियानि सिगाङाव जुदि सोरबा प्रमद बर'खौ रायोबा दाय जायो बिनि जाहोना मा खै खौथिनि फानदों बर' हारिखौ गावनो थाखाय प्रमद बर'आ आसाम सरकार भारत सरकारनो बेसेबांनि फानना फैखो सान्थि सक्तियाव बेसेबांनि फानना फैखो बर' हारिखौ गावनो थाखाय बर' हारिनि माखासे जाफुंसारनो गोनां माखासे सक्तिखौ बेसेबां खौथिनि फाननानै बेसेबां गोजोननाय मोनखो प्रमद बर'आ दिनैनि समाव जों नायोबा प्रमद बर'आ जेब्लासिम थागोन अब्लासिम बर' हारिया सानफ्रामबो सोरबा दाय गैयै मानसिया गावजागोन सोरबा दाय गैयै मानसिया जोबथेसालियाव लांजागोन बेबायदिनो बर' हारिखौ गावै माखासे जोबस्रांहोनायनि लामायाव प्रमद बर'आ खौथि आसाम सरकारनो फानदों होननानै जों माखासे जों बुङोबा हयथ' दायनिगिरि जानो हागौ बिनि थाखायनो प्रमद बर'खौ जेब्लासिम गादियाव थागोन अब्लासिम बर' हारिया मालाबाबो गोजोन फैनाय नङा बिनि थाखायनो बर' हारिखौ आं खावलायो जेब्लासिम इउपिपिएल सरकारा थागोन अब्लासिम बर' हारिया गुलाय गुजाय थागोन बिनि थाखायनो आउट खालायनांगौ प्रमद बर'नि गादिखौ आउट खालायनांगौ जाय दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा बेसेबांबा गिदिर बाथ्रा बुङो सोरबा दिनै ससियेल मिडियाआव बुङोबा आबसुनि मानसिफ्रा काउन्टार होनो थाखाय हाजार मिडियाफोरखौ लेंहरनानै खोथा बुङो दिनैनि समाव सोरबा दाय गैयै मानसिखौ लाङोबा फंसेबो माथो होआ फेक इनकाउन्टार जायोबाबो दिनै बेयाव माथो होनो थाखाय आबसुआ बहा उन्दुनानै दं जों दिनै बुजिस'नो हाया आं रायजो राजाफोरनाव सोङो आबसुफ्रा सोरांबानो सोरखौ MLA मिनिस्टार हरगोन सोरखौ MCLA हरगोन बेबायदि आबसु अफिसाव सावरायलायनाय जों खोनानो मोनो आबसुनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेबायदि नामा सभाबा खोनानो मोननाय बायदिबा सानजानि माखासे गामि हाबनो गोनां बिटिआरआव बेबायदियाव जों खोनानो मोननाय बायदिबा दिखियाजुलि राङापारा गहपुर सोरखौ MCLA होगोन सोरखौ MCLAआव थिखांहरगोन बेबायदि माखासे आबसुनि नेताफ्रा 10-12 जन 15 जनसो बिथांमोननि माखासे आबसुनि नेताफ्रा
बेबायदि माखासे हिसाब पत्र जागासिनो दं होननानै जों खोनानो मोनो। बिथांमोना अबाव सम मोननो गावसिनि एमएलए मिनिस्टार एमसिएलए जानो थाखायसो बिथांमोना सावरायलायनो सम दं। बर'नि खैफोद आफोदाव बिथांमोना माथो होनो थाखाय सम गैया। बेसेबां लाजिथावना। आबसुनि दैदेनगिरिफ्रा लाजिनो रोंनांगौ, इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा लाजिनो रोंनांगौ, प्रमद बर'आ लाजिनो रोंनांगौ। आरो प्रमद बर'आ बुंनो हागोन नामा आबसुनि आन्दलनाव लकआव 1 घन्टा जिरायनो मोननाय रेकर्ड दं नामा? प्रमद बर'नि हिन्जावा जेब्ला आबसुनि आन्दलनाव सोरबा पुलिसजों लावथि मोनसे बुजानानै प्रमद बर'नि आखाइखौ नानो मोननाय, बिखुङाव पुलिसजों बुजानानै मालाबा नानो मोननाय प्रमद बर'नि बिमा बिफाया मालाबा रेकर्ड दं नामा? आबसु आन्दलनाव थांनानै पुलिसजों बुजानाय, पुलिसजों होसोजानाय, मालाबा खारनानै आथिं दोलानाय, मालाबा पुलिसजों बुजानानै आखाइ लोरिनाय, आथिं लोरिनाय प्रमद बर'आ रेकर्ड दं नामा? सोरबा प्रमद बर'नि बिमा बिफा, सोरबा प्रमद बर'नि हिन्जावा खिथानो रोंगोन नामा? नाथाय जों दिनैसिमबो प्रमद बर'नि 1 घन्टा लकआव जों जिरायनाय मालाबाबो खोनानो मोनाखै। आबसुनि आन्दलनाव प्रमद बर'आ 1 घन्टाबो लकआव जिरायनाय रेकर्ड गैया। अब्ला बर'नि खैफोद आफोदखौ बिथाङा बोरै मोनसिगोन? आबसुनि दावहायाव थैनाय, बिलटिनि दावहायाव थैनाय, एनडिएफबिनि दावहायाव थैनाय बिथाङा बोरै सिनायनो रोंनो? बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव इउपिपिएल सरकारखौ आउट खालायनांगौ, प्रमद बर'नि गादिखौ आउट खालायनांगौ। बिनि फिननायनि जाहोना बेनो। फैबाय थानाय समाव इउपिपिएल आउट, प्रमद बर' गादि आउट। बिनि फिननायनि बर' हारिनि फिननायनि थांखि बिथांखियानो जाहैबाय प्रमद बर'नि गादिखौ आउट खालायनांगौ आरो इउपिपिएल सरकारखौ आउट खालायनांगौ। बर' हारिनि फिननाया जेब्लासिम थागोन बर' हारिनि गेजेराव इउपिपिएल सरकार, जेब्लासिम थागोन प्रमद बर', अब्लासिम बर' हारिया आर्मि पुलिसजों गावजानाय, लांजानाय, हमजानाय अराय सम जाबाय थागोन होननानै जों बुङोबा हयथ' बिथांमोना लाजिनांनो हागौ। जोंनि बर' हारिनि गेजेराव सोर दंबावो जोंनि बर' हारिनि गेजेराव माथो होग्रा खैफोद आफोदाव? उनसुवा आन्दलन खालायोबा दाय जायो, सोरबा एक्स-एनडिएफबिफ्रा आन्दलन खालायोबा दाय जायो। दिनैनि बे समाव सोर दंबावो? जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै सासेल'सै। जोंनि बर' हारिनि गेजेराव कास्टम बसुमतारिया जुदि मैया थाङोमोनब्ला उदालगुरियाव हयथ' मैयानि डेड बडिखौ जुदि गिदिर बाथ्रा बुङामोनब्ला हयथ' मैयानि समाव गोथै सह'खौ जावखांनाय नङामोन। कास्टमनि माखासे निउस मिडियायाव बेरफ्रुसारनाय माखासे आसाम सरकार, बिटिआर सरकार, प्रमद बर', जिखुनु जाया सरकाराव थानाय बिथांमोनखौ मैयानि समाव कास्टमा जेरैबायदि होख्राव राव बुंनायनि उनाव सरकारा बायध'था जादों गोथै सह'खौ जावखांनो थाखाय। कास्टम बसुमतारिनि थाखाय बर' हारिया एसेबाबो लामाखौ नुफिनदों। कास्टम बसुमतारिखौ बर' हारिया बयबो हेफाजाब हो। कास्टम बसुमतारिया बर' हारिनि थाखाय अरायसम माथो होलांगोन आरो माथो होबाय थागोन। बिनि थाखायनो आं खावलायो कास्टम बसुमतारिया जुदि माथो होआमोनबा हयथ' मैयानि समाव गोथै सह'खौ जावखांनाय नङामोन। बिनि थाखायनो कास्टम बसुमतारिखौ बर' हारिया अरायसम हेफाजाब हो। बर'फोरनि सान्थि सक्तिखौ लुगैयोबा प्रमद बर'खौ आउट खालायनांगौ आरो इउपिपिएल सरकारखौ आउट खालायनांगौ। अरायसम बर' हारिया खौसे थानो लुगैयोबा, बर' हारिया सान्थि लुगैयोबा प्रमद बर'नि गादिखौ आउट खालायबासो सान्थि जागोन। बिनि थाखायनो आं खावलायो, आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आखाइ खबजोबनानै आङो साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनावबो गोरोन्थिनि सायाव आं निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो।